खुंगा 52थि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंगा 13थि सालाखाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा बेखौ सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों 9, 10 आरो 11 डिसेम्बर 2022 बेवहाय सालाखाथि दख'रानि सिङाव जेरेंगा फोथार दगरपारा आरो खान्थालगुरि बे गामिनि गेलेग्रा फोथाराव बेखौ बर' हारिनि राव हारिमु आरो थुनलाइ आरो जोंनि हा हुखौ रैखाथि होनांगौनि थाखाय आरो बर'खौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय दिनै जोङो सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै बे सावरायनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों। दिनै थुनलाइयारि आयदा, गेलेमु आयदा, हारिमु आयदा आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो हा हुखौ रैखाथि होनांगौनि थाखाय सावरायमेल आरो बेनि गेजेरजों फैगौ 10 बोसोराव जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै खामानि मावलांनांगौनि थाखाय जोङो डेलिगेट सेसननि गेजेरजों जोङो सावरायनानै थाम थिम खालामनानै लानो थाखाय जोङो थियारि जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै बानजाय आफाद दाफुंनायनि होनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो बेखौनो आसा फारिदों जे बानजाय आफादा जोंनो जे क'क्राझार जिल्ला एबसु आरो सालाखाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्माखौ मोजाङै खौसेथियै खुंफुंनानै हरगोन होननानै जोङो बेखौ मिजिंथिदों आरो बेखौनो जोङो आसा फारिदों जे जोंनि बर'नि जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि समाज सिबियारि रायजो राजा आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मोनफ्रोमबो हाबाफारियाव थिखानाय बायदियै बाहागो लाफैनानै बर' हारिखौ आगानसे आवगायहोनायाव हेफाजाब होनो थाखाय बा मदद खालामनो थाखाय जोङो बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसु आरो सालाखाथि दख'रा एबसुनि जानानै आङो बयखौबो हांख्रायबाय आरो बयखौबो आसा फारिदों जे बयबो बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनानै हरनायाव मदद खालामगोन होननानै आङो बे समाव बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।